बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। गिबियावनो आङो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय दुखु मोननाय फोरमायो, जायनाखि जोंनि बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा कमेडि मेन, जायखौ नोंथांमोना रामसिं गेदला होननानै मिथियोमोन आरो नोंथांमोना आंनि जिरक्स कपिबो होननानैहाय नोंथांमोना बुङोमोन। नाथाय बे बिथाङा जों बयखौबो नागारनानै बे बुहुमनिफ्राय बिदाय लानानै थांबाय। दुखु मोननाय फोरमायदों। बिथाङा सासे नाम्बार वान कमेडिमेन बुंजायोमोन जोंनि बर' सावथुन मुलुगनि। बिथाङा मा मा जायामोन, बोरै जायामोन, मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय बावखुंग्रि हाजोआवहाय प्रग्राम जानायावहाय बिथाङा बेयाव थांनायनिफ्रायनो एक्सिडेन्ट जानानै दङमोन होननानै बुंदों। दा बे एक्सिडेन्ट जानायनि आघातजोंनो बोरैबा जालांखोना माखो, जोंबो मोजाङै बुंजोबनो हाला खोथाया। जौबाय थायो आं। संसारनिफ्राय मोजां मोजां मानसियासो मानो आनज्रायनानै थाङो? नोंथांमोना साननो जानो हागौ बेखौ इसोरासो लिंलाङो, इसोरासो लाङो। नाथाय इसोर लाङो नङा, बेखौहाय फोजोबग्रा, मोजां मानसिखौ फोजोबग्रा बिसारु दं मानसिनि। बेखौ जोङो सैथान होननानै मिथियो। जाय सैथाना मोजां मानसिनि गोसोखौ नाख्रेबनो नाजायो, नासयनो नाजायो, बेखौ हाखराव सोफ'नो नाजायो। जेब्ला बे सैथाना मोजां मानसिखौ नाख्रेबो, नासयो, अब्ला जों इसोरनियाव नांथाबनो रोंला। अब्ला बे सैथाना जायगा मोनो। जायगा मोनोब्ला, जों इसोरनियाव नांथाबनो रोङाब्ला इसोरा जोंनिफ्राय गोजान जायो। नैबेसो। गोबाङानो बुङो इसोरा लाङो, इसोरा लाङो, नाथाय लाङा इसोरा। सोर बुथारो जोंखौ? जोंखौ बुथारग्रा बिसारु सैथान दं। बैसो जोंखौ बुथारो, बैसो जोंनि जिउमाखौ इसोरनियाव थोनहरो। मानोना इसोरनियाव नांथाबग्रा मानसिफोरखौहाय आनजाद लागोन होननानैहाय लिरजाखानाय दं इसोरनि गोथार बिजाबाव। बेखौ नोंथांमोना मिथिनांगोन। नाथाय इसोरा जों मोजां मानसि जायोब्ला जोंखौ जोरनो बोरसो होयो, मिथिबाय? जोंखौ गोबाव जोरनायनि बोर होयो, आशिर्बाद होयो। जों नाथाय इसोरनि बाथ्राखौ लानो हायियाव, इसोरनि बाथ्राखौ दोननो हायियाव, इसोरखौ गोसोखांनो हायियाव, इसोरनाव नांथाबनो रोङियाव जोंनि गोसोआ मा जालाङो? सैथानजों आनजाद लाजानायाव आनजादाव गोलैयो जों, फाबाव गोलैयो जों, बेजोंनो फाब मावो जों बेजोंनो थैयो। माने जोंखौ बै आनजाद लाग्रा सैथानासो बुथारो। जोंनि बे देहा मोदोमा सैथाननि जायो आरो बे जिउआ इसोरनिखाय इसोरनियाव थांफिनो। आं इसोरनियाव आर'ज गाबो, बिथाङा जेखि फाब मावा मानो बिथांनि फाबफोरखौ निमाहा होनानै आरो बिथांखौ सुस्रांग्रा अरनिफ्राय बासायनानै सोरगोआव आलो गोजोनै दोनबाय थाथों इसोरा। बेखौनो आंनिफ्राय आर'ज गाबो। मा खालामनो, मिथिंगानि नासयनाय, बे मिथिंगानि नासयनायाव गोबां रायजो राजा आइ आफायानो दुखु नांदों, दुखु मोननो गोनां जादों। दैबानाया मिथिंगानि लेंबोनायसो, बे खोथाया सैथो। दैबाना, बांग्रिं, बारहुंखाफोरखौ बैबायदि मानसियासो लाबोयो। প্ৰিয়া কাথুন। হা? প্ৰিয়া কাথুন। ক'ত ঘৰ তোমাৰ? ঐ। বিশ্বনাথ চাৰিআলি। হা? বিশ্বনাথ চাৰিআলি। বিশ্বনাথ চাৰিআলি। ক'ত যাব আহিছা? মোৰ বয়ফ্ৰেণ্ড হয়, বয়ফ্ৰেণ্ডৰ লগত। বয়ফ্ৰেণ্ড হয়? কোনটো বয়ফ্ৰেণ্ড? এইটো মোৰ। ফ্ৰেণ্ড। তোমাৰ নাম কি? ৰেজাক আলী। ক'ত যাবা এতিয়া? ক'ত যাবা? গিলাচটো ডাউন কৰি দিছোন। बे सिख्लाया गावनि मुंखौ मा खिथादोंमोन? दा जों मा मिथिखो? खोनानाय बायदिब्ला बे सिख्लाया बर'सोबाव जाहैदों, बिश्वनाथ सारिआलिनि बर'सोबाव। आं नामखौ मेनसन खालामथ'ला। बे सिख्लाखौ जोङो मिथिनो मोनबाय बे सिख्लाया सोर आरो बबेनि। दा बे सिख्लाया बर'सो आरो गावखौ नेपालि होननानै बुंनानै लादोंमोन, नाथाय दा बर'सो ओंखारबाय। टाइटेलखौबो नेपालिनि खिथादोंमोन बिथाङा। आरो बे सेंग्राफ्राथ' मुस्लिमसोखा। नुबाय दा जोंनि बर' सिख्लाफोरखौहाय? आं सानो जोंनि गासैबो बर' सिख्लाफ्रा, बर' आइजोफ्रा बेफोरबायदि गाज्रि हाबा मावनायनिफ्राय गोजानाव थादो, एसे बुजिनो सोलोंदो। गावनि मान सनमाना देरसिन जाखो ना थाखा फैसाया देरसिन जाखो? जोङो बेखौ जेबो मिथिला। हिनजावफोरनि थाखायथ' थाखा फैसाखौनो देरसिन साननानै लायो। थाखा फैसानि देरसिन सोर दं, बैखौ मानिनो सोलोंदो। जोंनि माखासे बर' आइजोफ्रा गोबां दं दै बेफोरबायदि खामानि मावग्राया, जों बुंनानैबो फोजोबनो हाया। जोबथारनाय। नाथाय जोंनि माखासे बर' सिख्लाफोर एबा बर' आइजोफोर जायफ्रा गाज्रि हाबाजों गोजोमनानै दङ, नोंथांमोना बेफोरनिफ्राय जानगाराव थादो। थाखा फैसाया देरसिन नङा। थाखा फैसानि देरसिन सोर दं? बैखौ मानिनो नाजा, अब्लानो अलरेडि नोंथांनियाव थाखा फैसाया दोहोनफ्रा जोबनो गैयै जागोन। नोंथांमोना बेखौ बुजिनानैहाय थानांगौ। दा जोंनि मानसिया एकदम सैथानजों आनजार लाजाजोब्बाय, बे बाथ्राया सैथो। बेखिनियानो लोगोफोर, दिनैनि भिडिअआ गोबां सावरायब्लाबो खोथाया जोबनो थाङा, बेनिखायनो आङो बेयावनो फोजोबनो सानबाय। नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ माबायदि नांखो कमेन्ट बक्सआव खिन्थाहरब्लानो जाबाय। आरो नोंथाङा दिनैसिम आंनि चेनेलाव गोदानै फैदों, अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, हायोब्ला शेयार खालाम आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै हो, मानोना गोदान गोदान भिडिअ आपल'ड होयोब्ला नोंथांमोननिसिम सिगां सौहैयो। एसेनोसै, गोजोन्थों बयनिसिमबो, जै बर' हारिनि।